Kenang terus kenang. Pernah naman sih nama. Masa gini deh. Masa pernah kena. Deh. Dia game jelas. Hey everyone, खुलुमबाय. Welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेमसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैनि जोंनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैयो मानि सायाव भिडिअ जागोन। स' दिनैयो आङो नै दासो जास्ट खर' लोबनानै फैदों। ओमफ्राय मानि सायाव भिडिअ बानायगोन सानबाय आङो। भिडिअ बानायैयाबो साननै सानथाम जाबायमोन खोमा ना। ओमफ्रायो आं सानबाय मा मोनसे भिडिअ लाबोनि इदि होननानै। ओमफ्राय उनाव हासबेन्डआ बुंबाय मा नोंखौ आङो दिनै एकदम सिम्पोलहाय देलाय होगोन इदि होननानै होनबाय। होमबाथाय आङो भिडिअबो बानायनोसै इदि सानबाय आरो आङो। ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांदो। आं नै दासो खर' लोबना फैदों, एसे गिसि खानायाबो। स' फैदो दानिया देलाय होफैदो। एकदम सिम्पोलहाय देलायनो नागिरदों। मा लादों? क्रिम लादों। ओमफ्राय उनाव बेफोर लिपस्टिक लांबाय थागोन दे। फार्स्टआवथ' दुगैना फैबा मा फोनो? आं जेबो फोनाखैना दा क्रिमखौ फोनग्रोनांसिगोन। आंखो रं मोनसे खोथा बुंनि। हाबा जानायनिफ्राय बिदि माने देलाय होनायनि कुनु माबा एक्सपिरियेन्स गैया आरो। माने जेनेबा खानायफोरखो हेयारफोरखो एसे स्टाइल खालामना होयो, खिन्थु जेनेबा इदि देलाय होनाय इदि माने अभ्यास गैया आरो। जानांगौ माने होफैयो देलायग्रा मुवाफोरखौ, खिन्थु इदि देलाय होनायनि माने जेबो इदि एक्सपिरियेन्स गैया आरो। दिनैनो फार्स्ट जागोन। एसे खाथियाव फैबाव बोरै देलाय होयो नोंथांमोना नायबाय था। एसेल' गोनां। एसेल' हो, क्रिमखौ बुरजा होनाङा, दोलो दोलो जायोना नङाबा। दोलो फोनजोब्बाय एसे बुरजा फोनो। रानगोन ना इदा? होमबाबो बांद्राय दोलो जाबाय एकदम। रानगोन ना? रानबाय एबार ओमफ्राय बे मा सिन्दुर नामा? आरे सिन्दुर गोदान फोननोसै ना फोनग्रोनोबाबो फोनजायो, गोसोसो। सिन्दुरखौनो फोनग्रोनो। आं देलायबा माखौ खालामग्रोयो नों गोसोआव गैया? जेनेबा आङो आइलाइनार मास्कारा बेफोरखौ फोनना लाग्रोयो, बेनि उनावसो आङो सिन्दुरखौ फोनो। दा नों माखौ फोनग्रोयो नोंनि गोसो दा? आइलाइनार फोनग्रोनोसै। आरे नों इदिबाथाय बोरै नुगोन? होमबा नों मानो गसंबाय दं? थुब्र'सो नाङा खिन्थु। बबेयाव फोनो नोंनियाव? सिंनियाव ना सानियाव? आरे सिंनियाव आं सिंनियाव माला फोनगोन? नों सायावसो फोनो ना? सायाव ओरै फोनलांबानो जाबाय। आं फोननायखौ नुखायो माथो। ओरै फोनो। थुब्र' नाङा खिन्थु एकदम मोजां फोन। नोंसोर आं भिडिअ खालामबाय दङ। जा दावराव जाखायो। आइलाइना फोनसिगोन। आखायाव मावबाय दङ। जलथा मा मिनिट? बोरै उन्दु नांला जुनाय बायदि मोनबाय आङो। नांलाखै दे। नायनि र' आङो भिडिअ। जादों। एसे
आं दा खोन्थिगोन ना नायबाबो दाय जायोलै नोंमाने आरजाला नों आइलाइनार फोननायावनो इमान गोबाव खालामबा माब्ला माबा फोनगोन नोङो माब्ला लिपस्टिक फोनगोन माब्ला माबा फोनगोन लिपस्टिक गोदा जागोन आरो खानायखौ माब्ला हगोन इदिबालाय गोबावानो जागोन देलायनो होनाया आइलाइनायावनो एथ' गोबाव जाबा आंलाय माथो दसेनो फोनखाङो फारसेथ' थिगानो जादों इमान मोजां फोननो रोंगोन होनना सानाखैमोन आं दे आंनि इमान मोजां फोननो रोंबावलायाबा इखिजा जुंला जुंला होना होलाय दे इथिंजा मा दुनिया फोननो आं टेबोलखौ सोमावनाङाथ' स्टेन्डखौ सोमावबा आरो केमेराया मावबाथाय मोजां जायो मा लिपस्टिक नामा अ लिपस्टिक नङा लिपस्टिक होना माथो दे नोंबो दे नोंनि होननायखौ बोरैबा खोनादों आरे एसे गोलाव खालामबाव अ आं बोरै फोनो दे जिखौ नां फोननांगौ होनबासो होनांगोन फोनला ना मोनजायो नामा मोजां फोनगोन दे मोजाङै फोननांगोन ना दे गैया मोनजोला गन्थंआवसो हाबलाय लांबाय आंनाव बिनि मोदोमनाया लिपस्टिकनि मोदोमनाया आपेल आपेल मोदोमदो दे नाय दे नांगौ फोननाया निक जाबाय आं होनगोन ना फोनखायाखैना दे होमबा दा जाबाथाय खोन्थागोन आं फुखौ लिपस्टिक होनना हानसिनांगौ नामा दे नाङाखैनो नोंनि आं फोननाया लगायबाय दं ना लासै लासै होबाय लेबार कालार फोननाय बायदि दे लिपस्टिक हान जाबाय दे बाप्पा iya जाबाय र जायाखै र आं नायनि दे नाय जादो दे जाबाय लिपस्टिकआ जाबाय दे लिपस्टिकआ जाबाय दे बोरै सेन नागिरदोंमोन बेखौ सोमावनांगौ एबारो फोनदो इमा सिन्दुर सिन्दुरि खेंख्रा फोनना होनाङा हले नों खेंख्रा फोनना हायो हले सिदा होनगोन आं सिंखावना लाखादोंना ओरै सिदा फोननो नों बोरै फैयो नों बोरै फोनो आं खोन्थाथारा खोनाया जाखांना दे आंनि सोलोबनाय नोंनि खि नायनांगौ नङाबा खेंख्रा जागोन ना दे सिदा फोनदो नामा नागिरदों
दे जादो जादो जों जाखादो जाखादो दे जादो ओमफ्राय एबारे हाबा जानायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ इदि देलाय होदो इयो ओरैनोथ' खानाय नांलाबायसो नांलाय मा नांलाखो एसे दा हुगारनो हागोन दे दा हुगारथ' नाङा आंनि मोखाङावल' फोनाङा नाङाबा नै हुगारनायाव आंना बुंनाया स्टार्ट जालांबाय आंखौ माने फार्स्ट टाइम आरो हाबा जानायनिफ्राय दिनैसो फार्स्ट माने इफोरबायदि देलाय होदों आरो इयो जेनेबा ओरैनो खानायफोरखौ हना होयो आरो मायबा बिदि देलायग्राफोर नांगौबा माने सब लाबोजोबना होयो आरो ओमफ्राय बिदि माने देलाय होफेरा आरो दिनैसो फार्स्ट टाइम जादोंना जायाखै लोगोफोर देलाय होनाया कमेन्टआव खोन्थाहर ना मोजां जादोंना जायाखै नों दानि देलाय होनाया सोरबा सोरबा आदा लेङो सोरबा सोरबा गुबै लेङो फोथाखो आरे फोथाखो बोरै ओइ गुफुरखौ गारियाव सिथाबना थानाय दंना फोथायाव गासैबो गैखाया हाबा जाबाय दे बांद्राय गाहायाव फुननाङा इदि फोनो नामा एसे गोजौआव लांबा गोजौआवसो अ यानि स्टाइलनि यावसो फोनो यावसो दे होमबा नों मायाव मोजां नुयो याव फोनो नामा एसे गोजौआव फोननांगौ ए बांद्राय गोजौआव लांनाय बांद्रायबा बांद्राय गोजौआव लाङो नायनो आङो जाबाय दे बारो बिदि जायो नामा आं होनखादोंना जादों थिगानो जाबाय दे ओमफ्राय एबारो सनाखौनो गाननो दे लाबोनो सानैजों थांलायनाया सकआव थांनायाव लाबोनाया बिनो आरो आं खनसेबो गानाखैनो बांद्राय गैयालै Shadow. Ang labunin pendang ke. Kazol. Kazol. Mau pun iki. Iki megon singo pun dah pun lagi neng. Megon nasi tubur naga neng ada iku pun nanggo. Asam labu asam kan. Asam kan iku. De. जाबाय ओमफ्रायो मंगलसूत्रलास एकदम सिम्पल देलाय होनाय जोंना मेकआप खालामनांगौबाथ' नों दानो एसे गोबाव मेकआप खालामनांगौबाथ' खम गोबाव लागोन नोङो मेकआपा फटाफट जागोन ना मेकआपा फटाफट जानो जायासो नोंनिया जानायसो नोङा दानो एथक सिम्पल देलाय होनायानो एफा गोबाव जादों आरो मेकआप खालामनोबाथ' नोंनो नांखागोन आधा घन्टा 30 मिनिट आधा घन्टा हागोन चेलेन्ज खालामनो 15 मिनिटाव हागोन नो र' आङो होमबा माबा खालामगोन मोनसे टाइम दिहुननानै आङो नोंजों चेलेन्ज नों आंबो नोंखौ खालामगोन नोंबो आंखौ खालाम सानैनि गेजेराव 15 मिनिटनि गेजेराव होनदोंथ' नोङो दे सनानै जादों ना जादो दे खांख्राइलाय इलाय खांख्राइ खाखांगोन
इसे जादों दहाय लोमनाय लोबदोना रानाखै उनथिंजायनिया रानाखैनो नायनाय इखिनिखौ दांनाय नायनाय रानाखैना इनिया रानाखै सिगांनिखिनियाल' रानदो ओजाना सिगांनि सिगांना रानदो बोरै खालामनो नागिरदों इयो मा खाथुमनो नागिरदों नामा खाथुमारो माथो नायबाय थासै दे नायबाय थानांगौनो लोगोफोर नायबाय था मा खालामो इयो खाथुमनोसै नामा खाथुमारो मेरायगासिनोसो माबा स्टाइल बानायना होबाय दा नाय जाबाय थानाय नायबानो गोरा खालामनोसैमोन एसे गोरायै मेराय थायाखैनो खांख्रायानो खानाया रोजाना थाबाय जाबाय थाबायथ' गाखिराव दांबाय थाना दे होमबा आयौ मा मडेललै स्टेन्ड डिजाइन मा मडेललै खावसे दोनलायनाय खोमायावनो सनायावनो आयौ बबेयाव सिखायनाय नोंलाय इदि मडेल लाखिलायनायलै जादो दे आरो नों दांबाय थाना इदि दोननानै इदि खावसे एगारलायनाय आं स्टाइल बानायना होगोन ना आंनो बानायफेरबावा इदि स्टाइल इयासो बबाव नुनानै गोजाननिखौबो दिहुनलायगोन माथो नोंनि सना गानहोनायखौ नुवासैनो बेथ' नुगोन ना आं बानायगोन जाबाय जाबाय दे जाबाय आरो इबाराव मा बाखि दंबावो बेखौ गैला मोजां नुनानै होनदों मोजां नुगोना नुवाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादे लोगोफोर आंनि हासबेन्डआ दिनै फार्स्ट टाइम आं खैबार बुंखो खनथामसो बुंबाय खोमा आङो फार्स्ट टाइम देलाय होदों स' माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय बेनो फार्स्ट आरो लाइभआव हाबा जानायनिफ्राय आंनि हासबेन्डआ आंखौ देलाय होनाया मोजां जादोंना जायाखै लोगोफोर कमेन्ट मोजां जाखादों होमबा देलाय होनाया नों मोजां नुबानो मालायाबो मोजां नुगोन नामा ओमफ्राय नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आरो नों दानि देलाय होनायखौ माबायदि नुखो ओमफ्रायो नोंथांमोना माहा बेरायहैखो निउ इयारनि जोंथ' दाबो जेरावबो थांथ'वाखैनो थांनो होननानैसो प्लानिं बानायगासिनो बगामाथि थांनो नागिरदों ओमफ्रायो नुगोन नोंथांमोना साननैसोनि उनाव नै साननैसोआवनो जोङो थांनो नागिरदों बगामाथि थांफेराखै नालाय जोंबो फार्स्ट टाइम थांगोन स' नोंथांमोना नेनानै थादो जोंनि भिडिअखौ फैगासिनो होनना हमनानै लादो गाबोन समनिया थांगोन नालाय औ थांनाय जागोन नालाय स' नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होननानै जासिहरबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नों मायबा बुंगोन नामा बुंदो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा आंनि देलायनाया मोजां जादोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर स' थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय